ख्रिस्टान हिसाबै बर' ख्रिस्टानफ्रा जोङो बेखौ लिरनो हानाय नङा। धोरोमनि मोन्थायाव बे दं, नों जेखौ फोथायो बेखौ नोङो फोरमायनांगौ। सेन्सासआ मोनसे बेबादि रेकर्ड, गभर्नमेन्टनि टप स्टेटासनि मोनसे बियो रेकर्ड। बेवहाय नोंनि जि सिनायथि होगोन बे अल अभार इन्डिया गभर्नमेन्टनि आरो स्टेटुटरि रेकर्डसआव बियो स्टेन्ड जानानै थागोन। बेखौ खुनु पाब्लिकआ थांनानै इन्टारप्रेट खालामनो हाया आरो डिलिट खालामनो हाया। सासे ख्रिस्टियाना जायहा जिसुखौ फोथायनानै ख्रिस्टान जाबाय, बियो जुदि बाथौ लिरोब्ला बे बाथौयैनो बियो थानाय जागोन। गभर्नमेन्टनि धर्मान्तरणनि जि आयेनावहाय दा जौगाबोगासिनो दं सरकारा, बेवहाय बिसोरखौ हमगोन, नोंसोरनो बुंदों बाथौ, माब्ला नोंसोरो ख्रिस्टान जाखो? बावैसो जों मिथिदों बाथौ रिलिजना भारतनि मोनसे धोरोम होननानै रिकगनिसन मोनदों आरो बे रिकगनिसन मोननायखौ लानानै गोबां मानसिफ्रा खुसिबो जादों आरो फैगोन सेन्सासआव जाहाथे बर'फ्रा बाथौ लिरो धोरोमनि कलमाव, बे आयदाखौ लानानै खावलायनायखौ खोनानाय लोगो लोगो बर' ख्रिस्टानफोरनि गेजेराव एसे सोंलुफोर फैदों, मोनसे कनसार्न मोनसे सृष्टि जादों। नेसनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि जानानै आङो बाथौ सिबियारि गासैखौबो आं कंग्रेचुलेसन होनो लुबैदों। मानोना बिथांमोना धोरोमनि बे मोन्थाय सिनायथिखौ मोनबाय आरो गभर्नमेन्टआ जेब्ला मोनसे धोरोमखौ सिनायथि होयो, बेवहाय बे धोरोमनि रैखाथि, बे धोरोमनि जौगानाय, बे धोरोम फालियारिफोरनि गासैबो बिथिङाव जौगानायनि हाबाफारिखौ गभर्नमेन्टआ बिभिन्न खायदानि गेजेरजों, राहानि गेजेरजों लायो। बिथांमोननि राव, कालचार, बिथांमोननि थासारिखौ जिखुनु उपायै जौगाखांहोनायनि राहा लामाखौ गभर्नमेन्टआ प्रभिजन दोनो आरो बेबादिजों जाहाथे बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोना जौगालांथों। नेसनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि जानानै आङो बे गाहाम हामलायनायखौ आङो बिथांमोननो फोरमायो। बिथांमोना गुरैयै खावलायदों, बिथांमोना मिथिगौ मानो खावलायदों, जे बर'फ्रा जाहाथे गासैबो जिखि धोरोमाव थाया मानो नैबे बारनि सेन्सासआव खेबसे बाथौ होननानै धोरोमखौ लिरोब्ला मोजां जागौ नामा। बिथांमोननि बे खावलायनायखौ लानानै जोंहा मोनसे सावरायनाय जादों। बिथांमोननि बे खावलायनायखौ जोङो लाखिनो हागोन ना हाया, माब्रैबा जोङो लाखिनो हागोन, माब्रैबा जोङो हानाय नङा, नैबे बिसयआव सावरायनायनि उनावहाय जोङो जोंनि बुजिनाय आरो खेंफोरथिखौ जों गोसोआव जेबो दाहा लायालाबानो, हामा मोननाय लायालाबानो जोङो बिथांमोननो फोरमायहरनो गोसो जादों। मोनसेया जाहैबाय ख्रिस्टियानसफ्रा दे बिलिभ जिजास क्राइस्ट एज देयार सेभियर, बेखायनो बिसोरखौ ख्रिस्टान होननाय जायो। बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौहाय फोथायो, ओमफ्राय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायखाय बिथांमोनखौ ख्रिस्टान होनना बुंनाय जादों। ओमफ्राय धोरोमनि मोन्थायाव बे दं, नों जेखौ फोथायो बेखौ नोङो फोरमायनांगौ। सेन्सासआ मोनसे बेबादि रेकर्ड, गभर्नमेन्टनि टप स्टेटासनि मोनसे बियो रेकर्ड। बेवहाय नोंनि जि सिनायथि होगोन बे अल अभार इन्डिया गभर्नमेन्टनि आरो स्टेटुटरि रेकर्डसआव बियो स्टेन्ड जानानै थागोन। बेखौ खुनु पाब्लिकआ थांनानै इन्टारप्रेट खालामनो हाया आरो डिलिट खालामनो हाया। बे नंगुबै रेकर्ड। थ' बेवहाय सासे ख्रिस्टियाना जायहा जिसुखौ फोथायनानै ख्रिस्टान जाबाय, बियो जुदि बाथौ लिरोब्ला बे बाथौयैनो बियो थानाय जागोन। ख्रिस्टानफ्रा बाइबेलखौ धोरोमनि गाहाय बिजाब होननानै लायो। बेवहाय बेबादि बुंनाय दङ, आंखौ मानसिफोरनि गेजेराव नोंसोरो जुदि साखि होयोब्ला अब्लासो आं आफानि सिगाङाव नोंसोरखौ आंनि फिसा होननानै साखि होगोन। जायहा नंखाय बुंगोन आङो बेखौ सिनायथि होनाय नङा। जिसुनि बे बोसोनखौ फल' खालामनानै ख्रिस्टानफ्रा जिहेतु सोलियो, अब्ला ख्रिस्टानफ्रा गावनि धोरोमखौ दसेनि थाखाय माबोरै बिसोरो सोलायनो हागौ। आरो बियो संबिधानाव जासिखानाय फान्डामेन्टेल फ्रिडम अफ चइस आरो रिलिजननि जि फ्रिडम दङ,
गावनि थि कनसियासजों गावनि धोरोम सिबिनाय आरो खुलुमनायखौ फोरमायनो हायो बेवहाय बियो एसे हेंथा जागोन गोरोबनाय नङा बिसोरनि स्पिरिचुवेल लाइफआ बेखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा नैबिदि साननानै बर' ख्रिस्टानसफ्रा फैगोन सेन्सासाव जोङो बेबादि बाथौजों बेबादि जोंनि सिनायथिखौ लिरनानै होनो हानाय नङा होननानै बिथांमोननि जानानै जोङो फोरमायनो सानदों ओमफ्राय मोनसेया ओरै रेकर्ड जागोन पाब्लिकआ बेखौ डिलिट खालामनो हाया दसेनि थाखाय लिरब्रबनानै अखानायै गिर्जा हाबबाय थानाय ख्रिस्टानफोरखौ सानसे बेलासे गभर्नमेन्टनि एजेन्सिया चेक खालामफैयोब्ला बिथांमोना फिजिकेलि गिर्जायाव हाबो जिसुखौ फोथायो देट मिन्स दे आर ख्रिस्टियान्स नाथाय बिसोरनि रेकर्डआ इन्डियाननि हाइएस्ट अफिसाव दं जाबाय बिसोरो बाथौ होमब्ला गभर्नमेन्टनि धर्मान्तरणनि जि आयेनावहाय दा जौगाबोगासिनो दं सरकारा बेवहाय बिसोरखौ हमगोन नोंसोरनो बुंदों बाथौ माब्ला नोंसोरो ख्रिस्टान जाखो गभर्नमेन्टनि आयेना बिथांमोनखौ दोषि खालामगोन नोंसोरनि बुंनाय मथे नोंसोरनि रेकर्डआ बाथौ नाथाय दिनै नोंथांमोना ख्रिस्टान जाबाय माब्ला जाखो ओमफ्राय गभर्नमेन्टआ गावसोरनि कनभार्सननि होखाजानाय माखासे आयेननि दहायजों बे मानसिफोरखौहाय हेरेसमेन्ट होगोन धरिलक सासे गामियावहाय जोंहा 200टा फेमिलि ख्रिस्टान दङ बिसोरो गासिबो बाथौ लिरजोब्बाय खिन्थु बिसोरहा गिर्जा गोगोम दङ ओमफ्राय गिर्जायाव बिसोर हाबबाय थायो बिसोरनि गिर्जाखौ इन्सपेक्ट खालामोब्ला नोंसोरनि धोरोमा मा रेकर्ड मथे नोंसोरनाथ' बाथौसो दङ माबोरै नोंसोरो ख्रिस्टान जाखो आयेननि दहायाव बिथांमोना दोषि जागोन ओमफ्राय आयेना गावसोरनि मथे बिथांमोनखौ हेरेसमेन्ट होनो हागोन बे समाव रावबो बिथांमोनखौ बायख'नो बा हेफाजाब होनानै सहाय होनो हानाय नङा थ' बेबादि माखासे रिस्क जोङो नुहुरदों बे नुहुरनायफोरखौ नाहरनानै जोङो सानदों आयेनखौ दहाय खालामनानै जों आयेननि कनस्टिटिउसननि बाथ्राफोरखौ मानिनानै जोंनि फोरमायथिखौ जों होनांगौ बेखायनो जोङो बेवहाय स्पिरिचुवेलि बा लिटारेलि जोङो बेखौ भायलेट खालामनो नाङा होननानै जोंनि बर' ख्रिस्टानफ्रा बे आयदायावहाय सिद्धान्त लादों बेबो मोनसे खारन ख्रिस्टानफ्रा बाथौ जोङो लिरनो हानाय नङा होननानै बाथौ रिलिजन एक्सेप्ट जानाया देग्लायनि बोसोर बावैसो जादों ओमफ्राय बाथौनि सिनायथिनि खोथायाबो बावैसो फैगोन नाथाय ख्रिस्टानफ्रा बर'फ्रा 100 इयार्सनि बारा जालांबाय बिथांमोना ख्रिस्टान धोरोमखौ संबिधानिक आधारजों लानानै खुलुमनाय सिबिनाय मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना जगदान होदों 100 इयार्सनि बारा जालांबाय जाति हिसाबै मोनसेबो बिषयाव बिथांमोना उन जायाखै बेखायनो बिथांमोना बे लेगेसिखौ कन्टिनिउ खालामगोन आरो जाति माहारिनि थाखाय मावनांगौ मोनफ्रोमबो खामानिखौ जेरै मावबोदों बेखौ मावबाय थागोन इन टार्म्स अफ लेंगुवेज गोदोनिफ्रायनो मावबोदों जोंनि लिटारेचारफ्रा बर'नि रावाव जोङो नुबोदों इन टार्म्स अफ कालचार इन टार्म्स अफ एजुकेशन इन टार्म्स अफ फिजिकल बा मेडिकेल हिलिं सार्भिस जेसेबां हागौ एरै माहारियारि जौगाखांनाय खामानिफोरखौ जेरै गोदोनिफ्राय मावबोदों जोङो बेखौहाय कन्टिनिउ जोङो माने मावलांगोन आरो धोरोमनि बेलायाव जोङो जोंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ लाखिबाय थागोन होननानै जों खौसेयै फोरमायनो होननानै बे खाबुखौ जोङो लाबाय बाथौसिम जिथु लिरदों जे बाथौ न'खरनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायदोंमोन दायो नोंथांमोना जोबथा थांखियाव बे थांखि बायदि बुंबाय नामा थोंजोङै नेवसिगारदों नामा जोङो बेखौहाय बिथांमोननि आपिल बियो गासिबो धोरोमारिखौ बिथांमोना लिंदों ख्रिस्टानखौल' लिङाखै ओमफ्राय जोङो ख्रिस्टान जों गुबुन धोरोमनि खोथाखौ बुंला जोङो ख्रिस्टान हिसाबै जोङो बुंगोन ख्रिस्टान हिसाबै बर' ख्रिस्टानफ्रा जोङो बेखौ लिरनो हानाय नङा मानो आं दहाय बुंनाय बायदि इथिकेलि कनस्टिटिउसनेलि
जोङो दुसि जागोन इसोरनि सिगाङाव जों खोलानाय जागोन कनस्टिटिउसना जोंनो जि राइट होदों जोङो बेखौ गोजोनै प्रेक्टिस खालामनो जों मोननाय नङा नैबे जाहोनाव जोङो बेखौहाय जोङो बेबादि लिरनो हानाय नङा दा बेखायनो जोङो बाथौ सिबियारि बिथांमोनखौ आरोबाव जोङो गुरैयै बुंफोरनो लुबैदों धोरोम हिसाबै धोरोमारि सिबियारि ग्रुप हिसाबै जोङो जेरै खौसेयै बिभिन्न खामानिफोरखौ जोङो खौसेयै रायलायदों बे आयदायाव जोङो जेरैबायदि क'पारेट खालामनो हेफाजाब होलायनो जोङो हायो बे मोनफ्रोमबो बिथिङाव दा वे वी केन डु जोङो बेखौ क'पारेसन होलायगोन खिन्थु जोङो जोंनि धोरोमखौ जोङो सोलायनो जोङो हानाय नङा ख्रिस्टानफ्रा जेरै फुजिबोदों जेरै खुलुमबोदों बे रोखोमै जोङो बेखौ कन्टिनिउ खालामबाय थागोन ससियेल मिडियायाव बर' ख्रिस्टानफोरा बर'नि आसार खान्थिखौ बावगारनानै सोनाबारि आसार खान्थिखौ बजबनानै लानो सानबाय बेबायदि बाथ्रा आरो गोबां सावरायनायखौ बियो एक्युजिसन बिसोरो गावसोरनि राइट अफ इनफरमेसन बेखौ लानानै बिसोरो एक्युज खालामदों नाथाय जों बेखौ टटेलि डिनाय खालामो फार्स्ट अफ अल आसारखान्थि एबा कालसारा माजों जायो फार्स्ट अफ अल बेहाय लेंगुवेज मोनसे थानांगोन गाननाय जोमनाय थानांगोन हारिमुवारि माखासे आयदाफोर थानांगोन ओमफ्राय जानाय लोंनायबो इभिन बेवहाय थानांगोन थ' बर' हिसाबै लेंगुवेजआव जोंहा गोख्रों मोनसे जुजिनाय दङ जोङो धोरोमनि बिजाबखौ 1938आवनो जोङो बर' रावआव सुजुदों ओमफ्राय बाइबेलखौ जोङो कमप्लिट जोङो 1981आव बर'नि रावआव ट्रेन्सलेट खालामनानै जोङो होदों आरो जोंनि आदि बर'फ्रा साहेबफोरनि फोरोंनायजों प्रथम बर'नि बिजाबफोरखौ लिरदों रेभारेन्ड एन्डेल्स साहेब दङमोन बिथाङा बर'फोरनि हेफाजाब लानानै बर' रावखौ बर'फ्रानो बिथांनो फोरोंदों ओमफ्राय लिरदों थ' बेबादि लेंगुवेजनि सायाव गोसो होनाय बे जोंनि खामानि गोबां मानसिफोर दङ बिथांमोना बर' रावखौ राया बिथांमोना बर'खौ रायनांगौ बर'नि मोनसे कालसार बियो ओमफ्राय गोबां मानसिफोर दङ बर'फ्रा गाननाय जोमनायाव गोसो होआ नाथाय आं बुंनो सानदों गाननाय जोमनायावबो जोङो गोसो होनांगौ ओमफ्राय कालसारखौ जोङो मिथिहोनांगौ जोंनि कालसारा मा मोसानाय गाननाय जोमनाया मा बे आयदायाव जोङो ख्रिस्टान ग्रुप हिसाबै गुबुनखौ नेयालाबानो साउथ इस्ट एसिया गोबां कान्ट्रिसफ्राव जोङो हाजार हाजार लाख लाख थाखा खरस खालामनानै जोंनि कालसारा मा जोंनि मोसानाया मा मुलुगनि बिथायावहाय जों बेखौ प्रेजेन्ट खालामदों ओमफ्राय मुलुगनि मानसिफोरनि मोजां एप्रिसिएसन जोङो मोननो हादों दा बे हिसाबै बबेबा खनानिफ्राय माबा मोनसे साननाय लानानै जोंखौ बुङोब्ला कालसारखौ नागारजोब्बाय नैबिदि खालामबाय जों बेखौ इजिलि बेखौ जोङो मानिनो हाया जायफ्रा भाषा गारलांबाय जायफ्रा रितिनितिफोरखौ एखेबारे गारलांबाय बिसोरखौथ' दा जोंबो बुंगासिनो दङ बर'आ बर' रावखौ रायनाया मोजां बर'नि आसार खान्थिखौ फल' खालामनाया मोजां बेखौथ' कालसारखौ प्रिजार्भ खालामनाया मोजां बेखौथ' जोंबो बुंगासिनो दङ बुंग्राफ्रा अनेक रोखोमै बुंदों नाथाय जोंनि साननाय हनाय आरो जोंनि बुंफोरनाया बेबादि दाजाबदेरनो गोसो जादों रिसेन्टलि हाउस इनुमेरेसन बा बेबादिनो हयथ' फैगौ सेन्सासआवबो बे नुजानो हागौ जोंहा मोनसे सिरियास कनसार्न दङ दानि सेल्फ इनुमेरेसनावहाय गुबुन गुबुन भाषाजों लोगोसे जोंनि आंगो भाषा बर' बिमानि रावा बेवहाय गैया बे आयदाखौ लानानै जोंहाबो सिरियास मोनसे कनसार्न दं आं हामबाय होनो साहित्य सभानिफ्राय लानानै जोंनि गोगोम अनुष्ठानफोर एबसु गुबुन गुबुन थाफानाय अनुष्ठानफ्रा बेखौ फाइट खालामदों जोंबो इन ए सेपारेट वेब्लाबो जेरावहाय जों हायो बे बाथ्राखौ जोङो प्लेस खालामगोन गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जोङो बेखौहाय जोंनि मथे मेम'रेन्डाम होनायजों जोङो
बेखौ फोरमायगोन जों लुबैदों बर'आ बर'जों साबसिन गावखौ सिनायथि होनो हायो बर'नि भाषाजों जोंखौ बुङोब्ला बर'फ्रा साबसिनै बुजियो साबसिनै फोरमायनो हायो बियो 8 शिड्यूलाव इनक्लुड जानाय लेंगुवेज माब्रैबा बियो थालांखो सोरनि बेवहाय खैसार दङ जों बेखौ मिथिला नाथाय जोंनि लुबैनाया बे एनुमेरेसनाव लेंगुवेज लिस्टआवहाय जोंनि भाषाया लिरजानांगोन ओमफ्राय जोङो जोंनि बर' रावजों जोंनि सिनायथिखौ गभर्नमेन्टनो जोङो फोरमायनो हानांगोन नैबे दाबिया जोंना दङ नोंथांमोननि सिगाङावबो आङो बे खोथाखौ फोरमायबाय जाहाथे बे बाथ्राया सरखारनिसिम नोंथांमोननि दारैबो जाहैयो आङो जोबनायाव आरोबाव आङो गुरैयै खावलायबावनो सानदों जोंनि बाथौ लिरनो हायै बिथांमोना अबयसे बुंदों बे उदांस्रि होदों जोंनो आं बेखौ खुब एप्रिसियेट खालामो जायफ्रा जि धोरोम बे जबरदस्त नङा हायोब्ला बिथांमोना लिरथों होननानैसो खावलायदों बिथांमोननि बे आपिलखौ जों बिथांमोननि मथे मानिनो हायाखै जाहाथे बेखौ बिथांमोना जेबो दुखु मोना आरो जों एसुरेन्स होयो जों मदद होनो हाथावथाव जौगाखांनायनि लामायाव जातिखौ गेरेमसा लुखांनायनि बेलायाव जोङो मदद होनो हाफानाय गोनांथि गोनांफोरखौहाय जों जेब्लायबो फुल क'पारेसनाव खौसेयै बर' बिमानि फिसा हिसाबै जोङो मावलायगोन बेवहाय जोंनि एसुरेन्सआ गासैबो बाथौ सिबियारि बिथांमोननि फारसे जोङो जासिनाय थाबाय आरो आं एसेयावनो आंनि मिथिहोनो गोनांफोरखौ आं फोजोबनाय जाबाय गोजोन्थों